Abu Bhanu bai mochi size. Bakshaw bin size singendangलै मानसिया. एकदम नुखाबाय दा मानसिया माबायदि साइज. बोरै मानसियालाय? नुवाखै ससे? नै जों गारि गाखोबाय आरोखि प्रिमियाम श'आव थांनो थाखाय. दे थांसै होनबा दायो. नै सासेया आंखौ लायाखै होननानै गाबगासिनो. दायो जों थांनि. रुखेब थांफानोसै जोंजों? थाङा. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय. दायो जोंनो रुपयाव थांगासिनो दङ. माबा दिनैहाय जावलिया फिल्मनि प्रिमियार श' दङ. बेहायनो जों थांगासिनो दङ. बिजिथारमोनलाय. नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबाथाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो. जों मा माने जे हायो बेखौनो देखायलांनो नाजानोसै. नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो. आंजों लोगोसे सासे दं नै. आरो सिगाङाव दं नै. खोमसिथारसो. लाइट गोदो. आबौ दङ. न'आव थानो खोन्थादो एसे. जों नै रुपयाव थांगासिनो. दिनै जावलिया सावथुननि प्रिमियाम श' दङ. बेहाय थांगासिनो आरोखि गासैबो. दा लोगो मोनफिनगोन होनबा ना? दा जों थांना लोगो मोनहैगोन आरोखि. बाय बाय. सायो. हाइस. Kalpua protidan kinudim sokulo tuti moe bidaki. Enggak di kini gendi. Kita dapat kelas 10 tadi. Misalnya sudah speed jadi na. Konfigure aja. Jangan dari nih. Jangan nabi je. 수준하네. 수준 중요하네. Mana? 수준하네. Dayo जों नै जानोसै मम'. Finally नै फंबायखौ लोगो मोनफैबाय. नायजाखा नङा मानसिया खन्दा बोराय नुखायो आंखौ. नोंहा दे साइजथ'. नोंहा मबाइलनिफ्राय साइजसिनथ' फंबाया. माबायदि मोनखो ओमफ्राय जोंनियाव फैना? बाक्सायाव दिनै फार्स्ट टाइम फैनानै एकदमबारे हादान गोसो गोथारै आरोना सिनिफ्राय जे आबौ आंनो गस्ला गांसे होफैलायदों. बेखौनो गोजोननाय साननानै अयथासार मोजां मोनफैबाय आरोना. माने जोंबो फंबायखौ लोगो मोननानै मार गोजोननाय मोनबाय आरो. आंखौ दा बुंसै दाबल दहाय बै लामाखौ नुजेननायनिफ्राय गोजोननाय मोनखादां. हांसो बिराद दङ थिखा लांफाजाथाराबा. हांसोसो लांफानोसै ओमफ्राय. बिराद मोजां हांसो दहाय. जानायजों लोगोसे आलट्रा प्र'. ओमफ्राय मानसि लांफाला? मानसिखौथ' लांफाथ'ला आङो. नायलाय जों साबानो समाया सावथाल मोनखायो. नोंहा रियेलाव मोजांसिनथ' फंबाया. नोंहा रियेलाव साइजसिनथ'. मबाइलाव हयले खन्दा बोराय नुखायो नङा. निफ्राय एन्टारटेनमेन्ट फेमिलिनो मोजां मोननानै गोसो गोथारै बिथाङा रुपयाव नुजाथिफैबाय. बेनिफ्राय माने अननानै आबौआ गांसे गस्ला बायब्रबनानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिनो होनाय जासिगोन. दा आबौआ गोसो गोथारै गोरबो जिउ सोलेर बावनानै होदो समफ्ल' सिंनिफ्राय. औ ओमफ्राय गोजोननाय मोनबाय ना आब'नुआ? माबा मोनसे बुंदो एन्टारटेनमेन्ट फेमिलिया. दा होनसै दा आब'आ हनै आब'ना मा नाम होनदोंमोनलाय? भानु ब्रह्म चेनेलबो दं बेहा. चेक खालामनानै नायदो. भानु ब्रह्मआनोखा. औ इन्ट्रडिउसना होनसै आं जिखुनु आब' भानुनि चेनेलखौ आरोना आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो नायनानै आरोना सार्च खालामनानै गावसेबना हरदो. ओमफ्राय नोंनि मोनसे नों मोजांसिन मोननाय डायलगखौ दांना होदो मोनसे खनसे. ओमफ्राय साफा खारायबो खालामफिनना होजोब. साफा खाराय थादाब भानु ब्रह्म नामफोरखौबो मख'ना होनसै आं. मनि नार्जारि, भानु ब्रह्म बिथांमोननिया. ओमफ्राय साइसानो दारास बारस'ग्रा मोनसे मोजां पारफेक्ट नोंनि सयं एमावखौ दांना होदो दे. जानायनि सिगां गोब्राबलाखौ. जानायनि सिगां बुंग्राखौ. सनानि नांगाल रुपानि पाल आं सिलामना बिदि बिरासि खुदना रासि मुवा खालि जासिबासै. जय शिव शम्भ बोलेना जय बांला गुरु साथे. जाब्रा नोंसोरबो नै फारसेनिफ्राय नुदो. फारसेनिफ्राय दे खाथि नुजानांगोन ना नोंसोरबो. दे बुंफिनदो. जय शिव शम्भ बोलेना जय बांला गुरु साथे 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु. गुरु जानायजों लोगोसे आल्ट्रा मेक्स प्र' ना मा होनदों? गोजोननाय थाबाय ब्र'. आदसा थेंक इउ स' माच.
फाइनालि गाइस गोसो गोथारै आं बाक्सायाव सफैबाय आरो ना ओमफ्राय दा नै आब' भानु माबाखौ लोगो चेनेलावनो एसे बुंनो फंबायखो माने आब' भानुनाबो मोनसे चेनेल दं जाहैबाय एकदम नुखाबाय दा मानसिया माबायदि साइज नालि एकदमबारे आब' भानुखौ गोसो गोथारै एसे आन एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो सार्च खालामनानै सापर्ट खालामना हरबानो जाबाय आरो ना चेनेलफ्रा साफाग्राब खालामना हरदो कमेन्टफ्रा लिरस्लाजोबना हो शेयार खालामलाजोबो आरो ना गावसिबनानैल' हरो आरो ना भानु ब्रह्म होनदों नामा आब' भानु ब्रह्म सार्च खालामनानै नायदो एसे साबसक्राइब खालामना हरदो आरो ना शेयारफोर खालामदो अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो आरो ना नायनांगौल' आरो ना मानो होनबा बर'जों बर' एसे सापर्ट खालामलायाबा केन'खा हबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर एसे नायनानै ओमफ्राय फार्स्ट टाइम माने दिनै बाक्सायाव सफैनानै फुरा गोजोननाय मोनबाय आरो ना बै लामानिफ्राय गोजोननाय मोनबोखादों इसिम आरो आब' भानुमोनखौ मोननानै दाबल गोजोननाय मोनबावो आरो ना ओमफ्राय आब' भानुआ आंनो अननानै फुरा गस्ला गांसे लाबोलायबाय आरो ना संफोर लायबाव देखायगोन आं गस्लाखौहाय गस्लाखौ नायनो थाखाय रेडि थादोंलाय ना गस्लाखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थादों आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा संफोर देखायगोन आङो संफोरनि लाइफआवथ' थामाथाम जाखासिगोन गोबावजोंसो फैखायो नालाय आं लाइफखौ टाइम मोनबासो आब' भानुबा मोनसे साइज बाक्सायाव बेनो साइजसिनगोनदांलै मानसिया ओरैबायदि आरो ना दा बेनोसै आरो ना आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गोसो गोथारै बुंहरनाय थाबाय आरो ना बेखौनो फंबायखौ लोगो मोनबाय ना दिनै फाइनालि जि लारि लारिनाय फंबायजो फट' लानाय माखायानो थाम्फै बायदि बाथाबसोगार दे बिलुन माबानायानो साजायनायानो जायाखैना दाबो दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों स' गासिबो नायगिरि बिथांमोनखौ सिरिबाङै जिरायनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो बेजों लोगोसेनो आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राथ' गोबां दंखायो जाहैबाय नुहुरखाजोब्बाय हनै खना खनला आच्छा बाहाय नुजाबाय नालाय गासिबो आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आदा बाजैमोन गोसो गोरबोनिफ्राय सम्फ्र सिंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि जासिनाय जासिहरनाय थाबाय आरो ना गोसो गैयाब्लाबो गोसो गोथारै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बबेबा खना खनायाव दंलाजोबो दां हौनो ओरैनो नालि मोनामलाबोजोब्बाय दांलै बेहाय एफा रोजा रोजा मानसिफोर दं बे गेजेरावसो सोरबा सासे खिया थागोन बे एकदमबारे माने आं दिनैसो बाक्सायाव माने फार्स्ट टाइम फैदों आरो आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ओमफ्राय बाक्सायाव फैनानै माने जोबोर गोजोननाय मोनफैबाय आरो ना गोसो गोथारै ओमफ्राय बिराद जायगाफ्राबो लकेसनफ्राबो मोजां मोजां बाक्सा रुपहि दैमा गाथोन ना मा नामोन आंथ' मोजांबो मिथिया जाहैबाय दा फार्स्ट टाइम फैनानै जोबोर गोजोननाय मोनफैबाय आरो आं बाक्सायाव फैनानै ओमफ्राय बाक्सा माने दिनै गारियावनो उदुरबाय जालाबोजोबदों आं दहाय गारि खिफिलाबोनायल' दहाय माने खिफिबोनायल' आरो ना गारिजों ओमफ्राय ओंखाम जाफैबाय लामा थाबायनो माने हगारनायल' खिफियाथ' मोनसे मोजां मोनामखाया नारायण गुरुदेव कालीचरण ब्रह्म स्वयं प्रभु नारायण बायस्य शिव शंभ भोलेनाथ होमबा आंनि इन्ट्र'खौ एसे होना होनोसै ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खोनासंग्रा सिखारा दे होमबालाय जय शिव शंभ भोलेनाथ जय बांला गुरु साथेर सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु सनानि नांगाल रुपानि फाल आइ सिला मनाना मेथि बिरासि खुदना राशि महाखाली ओम शिव शंभ भोलेनाथ जय बांला गुरु साथेर सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु 33 कोटि देव देवी आफा लिरगिरि गणेश ठाकुर ओमफ्राय मोनसे इन्ट्र' दंबावो आरो ना माने दाखालि जोंहा जे लकडाउनाव कर'ना जानानै थांबाय थादोंमोन रायजोफ्राथ' आंखौ रावबो मदद खालामाखै कर'नाखौ आंसो होखारदों कर'नाखौ रायै आंसो होखारदोंथ' बेहाय आं जोबोद दुखुनांथाव बेखायनो जोङो आर्टिस्ट एस'सियेसना गोबां गभर्नमेन्टखौ बुंबोबाय बा जों गोबां मेम'रेन्डामबो होबोबाय जोंनो खमसे खम दारियाव थेमा गोनां लिलि लाला गुंग्रायायो लिलि लाला गुंग्राय
सोर सिखोलांमोन गन्थङाव सालाव गोना सालाव होनबा मिथिगोन आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो मोजां मोनो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङै सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो जानो हागौ गोबां नायग्राफ्रानो मा जानला मोनला खनलाबाय थादों सिनेमा नायनो गोनाङावलाय होननानै रागा बेखायनो जियानो रायजो नोंथांमोन जायखिया फिल्मखौ नायनानै इन्जय खालामदो रंजादो जायगायावनो फिल्म दिहुननाय फिल्म बेखायनो नोंथांमोननि मदद हेफाजाबा जोंनि प्रडाक्सन जोंनि आर्टिस्ट बिथांमोनखौ मदद खालामनाय जागोन होननानै आसा खालामदों बेखायनो दिनै नैबे बेनिखायनो आं दिनै बेवहाय निजेखौनो आलासि महरै नुनो लुबैयाखै एबा नोंथांमोननि सिगाङाव आलासि महरै आङो नुजानोबो लुबैयाखै आंबो नोंथांमोन बायदिनो दिनै सासे नोंथांमोन बायदिनो नायगिरि लोगोसे आंबो बे हालामनिनो सासे सुबुंसो आं आलासि नङा आंखौ नोंथांमोना अननानै आलासि महरै एक्सेप्ट खालामनो नाङा बेखौ आं फोरमायहरबाय जोंनि नैबे रुपै हालामा सावथुन मुलुग एबा मेथाइ मुलुगाव गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो दिनैनि बाथ्रा नङा जों जेब्ला बुजिनो जादों जोनोमनि उनाव आं दायो फिल्मखौ देखायनो नागिरबाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो लाभ इउ अल